हेलो लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना थ' बिदिब्ला दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय माने आं गाबोन थांसिगोन जेनेबा गाबोन थांनोसै आरो बेखायनो गोसोआ एसे दुखु दुखु जागासिनो दङ थेवब्लाबो भिडिअखौ लाबोनाय जाबाय अननानै नायलांदो बयबो जोबजासिम जायखिजाया बे फैगासेयाव नैखिनिखौ खालामबाय माने बेखिनि खालामबाय दायो हा होनांगौ खामानिखौ लासै लासै मावगोन आरो दायो बिथाया जाबाय ओमफ्राय बिथानि उनाव माने बेखौ माने बोसोरसे दोननोसै नेक्स्ट बोसोराव बिदिनो एसे नङाब्ला खेबसे लागैनो मावनाया सहस नङाना फैसाया माने खेबसे लागैनो फैयाना माने बुरजा फैखाया ओंखायनो लासै लासै मावनोसै बाबाया गाबोन थांसिगोन नों गाबनाय नङा नामा गाबना दे मादे सना दे जिउ दे आं फैफिनगोन दे मादे आं औवा थांसिगोन दे मादे आं डिउटियाव थांसिगोन दे आं दिना आं फैफिनगोन दे मादे नाय ब्रो sekali patlong ganda patlong na baba ne deh tungtan deh ma serbuna yo sona kana serbudo mande ma serbudo mana ke abu buda abu hamai enje bung got'wane ma bungasino dong deh bungnai ma oh maya layaखै नोंखौ माया दामाखै नोंखौ मा सना जिउ जायखिजाया थांनो थाखाय दायो बेगा रेडि जाबाय नैबे मोनसे ट्रलि बेग फिसा साइजनि ओमफ्राय नैबेयो बेखौ बाग्रा पिट्ठु बेग ओमफ्राय नैबेयाव लादों अमा बेदर माने एवनानै एसे गोरान एवना लाबाय ओमफ्राय नैबेफोरखौ गाबोन फुङावनो जामनोसै माने फुंनि 5:30 रिंगायावनो माने गारि गंसे फैगोन माने कार भारा लांनो नागिरदों नायनोसै 5:30 माने न'निफ्राय ओंखारलांगोन ओमफ्राय 9:50 माने गुवाहाटीनिफ्राय फ्लाइट दङ ओमफ्राय 1.5 घन्टा बा 1 घन्टासो माने सिगां एयारपर्टआव सहैनांगोन अब्लासो माने बर्डिं चेकिंफोरा जागोन नालाय काबियारानि आंखौ दोननो थांनो नागिरदों नामा थांगोन नामा थांगोन गामना हामादे दाहार जाया र' काय सियालाहा थाङो र' दे थांगोन दे lagi di dalam बे जाहैबाय मेट्र